मा जागोन सार? हा? इलेक्सन समावहाय बिजेपिनि जिथु मित्रजोट। बिजेपिजों इउपिपिएलजों लोगो जानानैनो सरकारा सोलिगासिनो दङ आरो इयुनावबो जोंनि जि एलायेन्स बियो थागोन, बेवहाय जेबो गोनो गोथो गैया। दिनै खालेंदुवार समस्ति आरो खाथिनिनो मुदैबारि समस्तिनि गोबां सुबुंफोरा इउपिपिएल हान्जायाव जोनोम जादों आरो बिथांमोना आंनो लिस्ट देखायनाय बादिब्ला 613 सुबुंफोरा बेवहाय जइन जादों। बिनि गेजेराव बांसिनानो बिपिएफनिफ्राय फैनाय आरो बेवहाय गोबां सिनियर सुबुंफोरबो दङ आरो जोंनि सासे सेंग्रा लाइमोन दैदेनगिरि टंलानि रबिन्द्र बर' बिथाङाबो जइन जादों आरो गोबां मानसिफ्रा जइन जादों। गासैखौबो जोङो बरायदों। इउपिपिएल हान्जानि जिखिनि साननाय हनाय, बिनि खामानि मावनाय आरो इयुन नोजोरखौ मोजां मोननानै बर'जों लोगोसे गुबुन गुबुन हारिनि रायजो राजाफ्रा जोंनि दोलोनि फारसे जोबोद सांग्रां जादों आरो बिथांमोना जोंनि दोलोआव जइन जानायनि थाखाय एबा जयै खामानि मावनायनि थाखाय एबा जोंखौ थुलुंगा होनो थाखाय बिथांमोना थियारि जादों। आं बिथांमोन बयखौबो बरायदों आरो फैबाय थानाय समाव बिटिआर ओनसोलखौ अराय सम गोजोननि ओनसोल महरै गायसनलांनो थाखाय, बिटिआर ओनसोलाव रायजो जानाय गासैबो हारि माहारिनि जेंनाफोरखौ अराय समनि थाखाय सुस्रांनो थाखाय जों खामानि मावलांबाय थागोन। आङो जोंनि भेरगाव जिल्ला इउपिपिएल आरो खालेंदुवारि ब्लक इउपिपिएल, लोगोसे मोदैबारि ब्लक इउपिपिएल, जोङो बयबो दैदेनगिरिफोरखौ आङो साबायखर बावदों। दा बे समाव नुनो मोनदों, जिहेथु भिजन डकुमेन्टस नोंथाङा जिथु लन्च खालामबाय, बेनि हेंथायै गोबाङैनो बुंसोलायनो हमदों, मा बुंगोन? बेखौ जायफोरा हेंथायै बुंदों, बिथांमोना हयथ' समाजनि खामानि मावनायनि जेबो प्लेनिं गैयाबो जानो हानाय, जेबो एजेन्डा गैयाबो जानो हानाय। आं सानो जे भिजन डकुमेन्टनि हेंथायै बुंनायनि खुनु जुक्ति गैया, बेवहाय खुनु लजिक गैया। सोरबा जुदि बेखौ हेंथा बुंदोंबा बियो समाजनि फारसे बिनि जि साननाय हनाय बियो नेगेटिभ, बिनिखायनो बियो बुंदों। मानोना बे भिजन डकुमेन्टआ मोनसे मोनसे हारिखौ फैबाय थानाय समाव जौगानायनि थाखाय, दावगालांनायनि थाखाय माखासे लामाखौ बेवहाय होनाय दङ आरो बे हारिफ्रा रावबो आन्दायनांगौ जानाय नङा, गावबा गावनि खामानिफोरखौ मावलांबाय थानो हागोन। 2025 जिथु बिटिआरनि माबा इलेक्सन, बेयावहाय रेडि ना इउपिपिएलआ? जों अराय सम रेडि। इलेक्सना पलिटिक्स खालामग्रा मानसिफ्राथ' अराय सम इलेक्सननि थाखाय रेडि जायो आरो इउपिपिएलआबो अराय सम रेडि, मानोना रायजो राजाफ्रानो बेखौ अराय सम गोसोखांहोयो आरो दिनैनि समाव रायजो राजायानो इउपिपिएलजों दङ हिसाबै इउपिपिएलआ एनि टाइम रेडि। बिजेपिनि स्थितिया मा जागोन सार बे समाव? हा? इलेक्सन समावहाय बिजेपिनि जिथु मित्रजोट। बिजेपिजों इउपिपिएलजों लोगो जानानैनो सरकारा सोलिगासिनो दङ आरो इयुनावबो जोंनि जि एलायेन्स बियो थागोन, बेवहाय जेबो गोनो गोथो गैया।